कन्ट्रेक्टरफोरा गोदो महिलारि सार थायोब्ला बिटिसि ओनसोलनि सिङाव थानाय गुबुन गुबुन कन्ट्रेक्टरफोरा खामानि मावनानै बे ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खामानि मावनो हादोंमोन। दिनै प्रमद बर' फैनाय लगे लगे दिनै बिटिसिनि बाहेरानि कन्ट्रेक्टरफोरासो बाव खामानि मावजोब्बाय। जाय दिनै MA पास BA पास जानाय बिथांमोनाबो महिलारि सारखौ शिफ्ट जाफिनजानायखौ लुबैदों। खारन प्रमद बर' पावाराव फैखांनायनि उनाव 3 बोसोरनि बारा जाबाय, सासेबो बिथांमोना साख्रि सोनानै होनो हायाखै। सुइजारलेण्डखौ आं दिनैसिम नुफेराखै। सुइजारलेण्डआव दं मा? सुइजारलेण्ड बुंबाय थायो। आंथ' निउसाव खोनायो जायहा फैसा दोनो मा होनो 2 नाम्बार फैसा बायदिसिना बे सुइस एकाउन्ट होननाय खोनायो। खिन्थु दिनै सुइजारलेण्ड नों जुदि सुइजारलेण्ड जुदि दङब्ला दिनै जोंनि फार्स्ट 1 नम्बर जोंनि इयुथफोरनि समस्याखौनो समाधान खालामनो हानांगोन, नङा होमबा? जोंनि BPF दोलोनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जोंनो निर्देश होदों जे जोंहा सेल दङ। बे सेलनिनो दिनै सालबारि जिल्लानि सिङाव थानाय खुस राजबंशी सालबारि जिल्लानि BPF दोलोनि एग्जिकिउटिभ मिटिं बाव जों बाहागो लाफैदों आरो बे हाबाफारियाव जों फैबाय थानाय समाव बोरै खामानि मावगोन बेनि सोमोन्दै बाव सावरायनाय जादों। जिहेतु नाय दिनै बिटिसिआव दिनै सानजा सोनाब साहा खोला फारफ्रोमबोथिंजायनिफ्राय बारखौ नायोब्ला नोंथांमोनहा नुगोन दिनै महिलारि सारखौ फिन खनसेबाव बिटिसिनि शिफ्ट जाफिनजानायखौ फारफ्रोमबोथिंजायनि मानसिफ्रा लुबैदों। बे गुबुन गुबुन हारि माहारिजों लोगोसे फारफ्रोमबोथिंजायनिफ्राय लुबैदों। दिनै बर'जों लोगोसे मुसलमान बेंगलि गुबुन गुबुन हारिफ्राबो महिलारि सारा जाहाथे फैफिनो बेखौ लुबैदों। आबादारिफोर साख्रियालफोर आरो जाय MA पास BA पास जाना थाबाय थानाय इयुथ सेंग्रा सिख्ला बिथांमोनहाबो लुबैदों। कन्ट्रेक्टरफ्राबो लुबैदों आरो दिनै फोरोंगिरि बिथांमोनाबो दिनै लुबैदों। बुद्धिजीबि बिथांमोनाबो लुबैदों। कन्ट्रेक्टरफोरा लुबैदों। मानो होनबा कन्ट्रेक्टरफोरा गोदो महिलारि सार थायोब्ला बिटिसि ओनसोलनि सिङाव थानाय गुबुन गुबुन कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मावनानै बे ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खामानि मावनो हादोंमोन होननानै दिनै कन्ट्रेक्टरफ्रा बुङो। दिनै प्रमद बर' फैनाय लगे लगे दिनै बिटिसिनि बाहेरानि कन्ट्रेक्टरफ्रासो बाव खामानि मावजोब्बाय। बिथांमोना मोजांबो मावा, फिनिशिंबो जाया। दा गुबुन गुबुन बेबादि गोबां एलिगेसन दङ। दा दिनै जाय इयुथ जेनेरेसन जाय दिनै MA पास BA पास जानाय बिथांमोनाबो महिलारि सारखौ शिफ्ट जाफिनजानायखौ लुबैदों। खारन प्रमद बर' पावाराव फैखांनायनि उनाव 3 बोसोरनि बारा जाबाय, सासेबो बिथांमोना साख्रि सोनानै होनो हायाखै। दिनै जाय फरेस्टआव साख्रि मोनदों बे गोदोनिसो बियो, बिथांमोना गोदोआवनो मावखानाय। बुंदों प्रमद बर' मोना 3 बोसोराव UPPL फैनानै मा फोरमायगोन? बिथांमोना मायाव सोलायनाय फैदों माखो बिथांमोना इस्युआ मोनसेल' 17 बोसोराव मा मावखो होननायल' बुंनो हायो बिथांमोना। नाथाय बिथांमोनाव बे ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामनायनि खुनु एजेन्डा गैया। बिथांमोनहा सासेबो लाइमोननो साख्रि होनो हायाखै। बिथांमोना एग्रिकालचार सेक्टराव मा खामानि मावदों, बिथांमोना मा होनो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि सायाव मा खामानि मावदों, बिथांमोननि प्लान आरो पलिसि, बिथांमोनाव हारिबो दानाय पलिसि गैया, बिथांमोनाव ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामनायनिबो पलिसि गैया। ओंखायनो दिनै इयुथफोरा दिनै सिन्था जादों। टेट पासफोरानो एग्जाम्पल टेट पासफोरा दिनै जाय टेटआ एखे लोगो पास जाबाय आसाम पार्टना साख्रि मोनबाय, बिटिसि पार्टना साख्रि मोनाखै, नङा होमबा? दा ओंखायनो प्रमद बर' सरकार फैनानै फारफ्रोमबोथिंजायनिफ्राय डिप्राइभ जादों। कन्ट्रेक्टरबो डिप्राइभ जादों, टिचारफ्रा डिप्राइभ जादों, आबादारिफ्रा डिप्राइभ जादों, फिसा बिजनेसमेनफ्रा डिप्राइभ जादों, MA पास BA पास जानायफ्राबो डिप्राइभ जादों। ओंखायनो फारफ्रोमबोथिंजायनिफ्राय दिनै महिलारि सारखौ फिन खनसेबाव शिफ्ट जाफिनजानायखौ लुबैदों। ओंखायनो दोलो बोलै गुबुन गुबुन जोंना जयनिं प्रग्राम जाबाय थादों आरो गुबुन गुबुन जयनिं जानो थाखाय जों सावरायगासिनो दंबाय थायो। ओंखायनो आं दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय दिनै जोंनि हारिनि थाखाय खामानि मावनो लुगैयो बा ओनसोल डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो लुबैयो, नोंथांमोनहा जगाजग खालामनानै जोंनि BPF दोलोआव जाहाथे जयेन जायो। आरो जोङो फैबाय थानाय समाव बे ओनसोलखौ जेरै महिलारि सारा बे ओनसोलाव इउनिभारसिटि गैया इउनिभारसिटि लुदों, बे ओनसोलाव मा होनो इन्जिनियारिं कलेज गैया इन्जिनियारिं कलेज लुदों, बे ओनसोलाव मा होनो हस्पिटाल गैया हस्पिटाल लुदों, बे ओनसोलाव डेभेलपमेन्टखौ लाबोदों। आरो फैबाय थानाय समाव आरो फिन बेबादिनो आरो बेनिफ्राय आरो डेभेलपमेन्ट जाहाथे खामानि मावबावनो हायो, बेनि थाखाय जोङो सेंग्रा सिख्ला बोराय बुरि आरो फारफ्रोमबोथिंजायनिफ्राय आबादारि साख्रियाल
जोङो फोरोंगिरि कन्ट्रेक्टर बिजनेसमेन एडभकेट सब बुद्धिजीबि मेलेमजिबि सब फैफिननानै फिन खनसेबाव जाहाथे बिपिएफ दोलोखौ पावाराव लाबोफिनो आरो महिलारि सारखौ शिफ्ट खालामफिनो दिनै प्रमद बर' 3 बोसोर जाबाय बिथाङा 5 लाख साख्रि होनो होनदोंमोन सासेबो साख्रि होआखै 3 बोसोर जाबाय शिफ्ट जानाया मा होनो रिपर्टारफोरनो जाय रिपर्टारा सान्दुं अखा बे ओनसोलनि थाखाय जानानै खामानि मावबाय थानाय रिपर्टारफोरनो 10 कोटि होनायनि खोथा दंमोन होआखै बिथाङा एनडिएफबिफोरा मा होनो रिहाबिलिटेसन जानायनि खोथा दंमोन पेरामिलिटारियाव साख्रि मोननायनि खोथा दंमोन सासेबो मोनाखै आरो मा होनो सिनेमा हल जाय मानसिफोरा एन्टारटेनमेन्ट होनानै मोजां मोनो जाय मानसिया हारिमुआव खामानि मावो प्रमद बर'आ बुंदोंमोन प्रमद बर' सरकाराव फैनायनि उनाव 40टा समस्तिनि गेजेराव 40टा समस्तियाव सिनेमा हल लुनायनि खोथा दंमोन दिनै 3 बोसोर थांबाय अबे समस्तियाव सिनेमा हल जों मा होनो नुखो नङा होमबा दिनै प्रमद बर'आ पावाराव फैनायनि उनाव बर'नि फार्स्ट गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव 40टा समस्तिनि गेजेराव 40टा समस्तियाव अडिट'रियाम काम मा होनो मिटिं जाग्रा मोजां हल बिथांमोना लुनायनि खोथा दंमोन दिनै अबाव लुखो प्रमद बर'आ जाय भेन्सार स्कुलनि मास्टारफोरखौ गोदो खोथा होबोदोंमोन जोंनि फोरोंगुरु जोंखौ फोरोंबोनाय समाजखौ सोलायबोनाय बै फोरोंगुरुफोरनि गांनाय उखैनाय फोरोंगुरुफोरनि दुखु दाहाखौ मिन्थिला ओंखायनो 6.3 नि गेजेरजों जे सरकारि जानांगौमोन बेखौ प्रमद बर'आ गोसो होला ओंखायनो फारफ्रोमबो थिंजायनिफ्राय फोरोंगिरि इयुथफ्रा दिनै लुबैदों हाग्रामा सरकारखौ फैफिननांगौ आरो बैफोर जेंनाया जुदि जोबमारनांगौब्ला महिलारि सारखौ जोङो लाबोनाया जोंनि थाखाय बिराद दरकार बिथाङा बुंबाय सुइजारलेण्डखौ आं दिनैसिम नुफेराखै सुइजारलेण्डआव दं मा सुइजारलेण्ड बुंबाय थायो आंथ' निउसाव खोनायो जायहा फैसा दोनो मा होनो 2 नाम्बार फैसा बायदिसिना बे सुइस एकाउन्ट होननाय खोनायो खिन्थु दिनै सुइजारलेण्ड नों जुदि सुइजारलेण्ड जुदि दङब्ला दिनै जोंनि फार्स्ट 1 नम्बर जोंनि इयुथफोरनि समस्याखौनो समाधान खालामनो हानांगोन नङा होमबा जोंनि मानसिफोरनि जे सिन्ताधाराया चेन्ज जानांगोन दिनै लाइमोनफोरा दिनै साख्रि बाख्रि मोनैनि थाखाय दुखुथिया जोंनि रिपर्टारफोर जाय रिपर्टार पर्टेलफोरनो मा होनो जार्नालिस्टफोरनो प्रमदआ फैसा होनायनि खोथा दंमोन मा होनो वेलफेयार फान्ड बिथांमोननो बे होआखै नङा होमबा दिनै नों सुइजारलेण्डआ माबादि सुइजारलेण्डआव मा दङ नङा होमबा दिनै सुइजारलेण्ड जुदि नों खालामनो सानोब्ला ओनसोलनि लामा दालांनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो जेंनाखौ नों गोरबोआव सोना लानो हानांगोन नङा होमबा सुइजारलेण्डआव मा दं आं मिन्थिबायना माबादिखौ सुइजारलेण्ड होनो माबादि खालामनो सानदों नङा होमबा नाथाय आं मिन्थिगौ जोंनि टेट पास मास्टारफ्रा साख्रि मोनाखै जोंनि बे ओनसोलनि रिपर्टार पर्टेलफ्रा नोंथाङा जार्नालिस्ट वेलफेयार फान्डआव 10 कोटि होनांगौ खोथा दंमोन होआखै जोंनि एनडिएफबि जाय सुक्ति खारि खालामबाय बिर जोहोलावफोर बिथांमोननि थासारियाव बिराद अलखदाव दङ जों बेखौ मिथिगौ जोंनि आबादारिफोरनो जेरैबायदि मावनांगौ बिदि मावनानै होनो हायाखै जोंनि फोरोंगिरिफोरनो जेरैबायदि अननांगौ होनो हायाखै जोंनि बेमार आजार जानाय गुबुनफ्रा जेरैबायदि बिथांमोनहा बे ओनसोलाव डक्टर थानांगौ बे ओनसोलनि मा होनो हेल्थ केयार सिस्टेमा डेभेलप जानांगौ बेबायदि जायाखै